दुगैदों हाय जोंहा दुगैबोखानायसो दा सारहरलाबायखा जोंखौ नै नायनोबा अलसिया दासो दुगैदों दासो दुगै सोरबा अलसिया दासो दुगैनोबो थांदों ओमफ्राय बिसोर अफाय दं ए थांदोंनो Hi everyone, welcome back to my channel बिनीता बी लाइफस्टाइलाव नोंसोर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ लोगोफोर दिनै जोङो दैथुन मोनाव फैलायबाय आरोना आमाइ मोनाव ओमफ्राय बैयावबो आमाइ मोनाव थांबावगोन नखरसेबावआव ओमफ्राय सनु माबि ओमफ्रायो सनुमोन ओमफ्राय बेवाइबो माने मामा मोनजों दिनै हाजोआव माबा अलदर लायनो थांनो आरोना ओमफ्राय आगे राजाबो दंफायो स' जोंथ' थाङाखै नालाय ओमफ्राय मालाय लायनाय मैगंखौ लांफैबाय आरोखि ना जोङो स' बेखायनो बिसोरखौ बुरखायनो थाखाय सिंग्रा थफ्लासे लाबोफालायलायबाय आरोखि आङो ना मैगं मोनलांगौबा तो दोस्तों आज हम लोग आए हैं मामा के घर और उधर भी मामा का घर है तो अभी दैथुन भी साथ में गया था वो तो अभी आके नहा भी लिया अभी जो भाई सोनू राजा और बेवाई वो सब मामा के साथ गया था पहाड़ में सब्जी लाने मतलब पहाड़ का ओलोदोर एक सब्जी होता है वो लाने के लिए गया और क्रेब्स भी तो हम लोग भी आ गए वो लोग भी पहाड़ से आ चुका है तो अभी जाते हैं हम लोग भी थोड़ा लेके आते हैं सब्जी तो इसलिए मैं साथ में समोसा लेके आई ताकि मुझको भी मिले सब्जी इसलिए उन लोग को थोड़ा सा पटाना पड़ेगा ना इसलिए तो अभी चलते पापा थांगोरबाय हाँ पापा थांगोरबाय पापाया बेनो नामा अलदरा पोस्टा ये रहा ओलोदोर बोलते हैं हम लोग उसको ओलोदोरा नहीं भी खिनियानो मोनबोदों ओमफ्राय खांख्राया नैबेयाव औ ओंखारनो नागिरदों थ' बिसोरो दा थारंआवसो दुगैहैजोबदोंनो आरोखि ना ओरैजाय थारंआव मामा और भाई बेवाई वो सब इधर थारंग में मतलब नदी में गया है नहाने के लिए बेयाव थांला मामि थांफानो नागिरगोन नैबे सिंग्रा थफ्लाजों बुरखायनानै मैगंखौ लांजोबगोन आं दिनै आबै गैया ए फालें माने मा उन्दुग्रा फालें ए माबानि ना हारिसामोननि औ खांदो नै क्रेप कितना बड़ा बड़ा है देखिए नों थांफायाखै दां थगायदोंना ओमफ्राय थांफायोबाथ' नोंबो ज' बिसोरजों जागौमोन दैयाव दुगैनायाव बे मानि थाखाय दोलादों अन्थाइ नांलायनानै दोलादों आयौ साइकेलजों गोलैलाबायनाय जानो हागौ ना ए दावदों hey दाना आङो बाजारनि मैगं जालाथ' मानसि लाखादों आहा मैगं लायनाय आरो आङो हासारनिखौबो जाला मोसौआबो बायदिसिना जाहोनानै गाइखेर जानायनि माबायना हासाराबो बिसास गैला बेखायनो आङो बेथन होनानै मानसि लाखादों गोन्दा गोन्दि फैबाय नै थारंनिफ्राय दुगैनानै फंबाय लायनाय बिब' जानाय नङाबा जायो सोरबा बिब'नो नोंनो फुजा बेजायाव गस्ला सोर होयो नोंनो सोर होयो नोंनि बाहागाथ' आंनि जोब नोंनि खांख्राइ बाहागा नोंहाथ' आसोरसि नालाय आखाइ गैयै मानसि नालाय नोंहा होबाय वाह बढ़िया आजाव फार्स्ट जाबायलै सफिला दे आजा नोंबो खामदो नोंना मा नाम हा उयि होननायसो खोनादों आं नामखौ मा नाम हाथाया बेनासो मोजांथारब्रा कबिल खालाय आयु देनजार नुखायो बेनिफ्राय गोजौसिनबो हागोन हाया बिदि माबाखौ आथिंनि माबाया हलां खालायनि सेन्देल गाननांगौ नामा नखम आंखौ खेब आयौ बिदिनो no हाया लैलो
बाबरे नङा फोरोंग्राफ्राबो मास्टार जानानै रोङा बिसोरो मास्टार जाजोबनानैनो मारै फोरोंनो रोङा आजाव मेरे पास आजाव आयो हाखायोलै बोराय I love you बोराय चुन्दुरु मुन्दुरु दंलाजोबो नै खारखाजोबो नामा साबसक्राइब खालायनानै हो जोंनि बिब'नि चेनेलखौ होननांगौब्रा मानो बिदि नोंसोरो होननांगौना फैद' जि गोथाव मा जाखुमादोंथाय बिमानिया थाइजौ ओंखाम कफिमोन गावसिनि लोगोनि लाबोना फैदों दहाय गोथाव ना गोथाव नङा फोरोंरोङा गावसोरल' मास्टार जानानै हायो हाब्रु जाबा थाबायनो आरामथार गोदान एडमिसन लानो फैनायफोरखौनो फोरोंला आन्दायनो गावसोरखौनो बेथन होनायनि लाबोदां मैगं बुरजा मोननायनि माथो ओइ जायख' डाइरेक्ट मालदां बाजाराव थांसै नामा हा दहाय बेलाय खांख्राया फाननो लाखाबाय नै मालदाङाव नै फाननो लाखाबाय आं बेहालाय लाखिला आंबो आंगायखानोसै नोंसो आंगायखायोलै मालाय जोंहा मोनजाफेरा नालाय जोंहा लांनोसै जोंहा जाफेरनो मोनाखै बिदिखौ मामा थाइजौआलाय जोंनाव मेरला देखायबाय थाखायोना लोगोफोर बाच्चालक बाय बाय माबि होमबालाय लानोसै आंनि जाबायलै बिराद लब जानानै दङना बे गथ'आ नै बेनो बाइक नांगौनो लोगोफोर नायदो नै बाइकनि लब जाथारबाय ना नै मोनाथ' नों दानो बोरायलायनानै हाथाय गबासो होगोन नोंनो दा लोगोफोर होनबा जोङो न'आव थांनो ओंखारजोब्बाय बयबो थांजोबसिगोन ओमफ्राय खांख्राइजों अलदरजोंथ' जोंनि स्कुटियावसो जोंहा माखासे लांनानै सरखायहैखानोसै रुको जरा सबर करो अभी हम लोग जाते घर जाके फिर दिखाते हैं आपको कितना सारा अलदर है और कितना सारा क्रेप्स है भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच अब्ला बाय बाय ओइ आं फोजोबाखै आं फोजोबागारा थांनोसै ना मामि ज' गोसोमखाना हाजोनि खांख्राइलै नै बावबो दङ नै नै साउन नाथुर नै प्लास्टिक लाबोनानै दा लोगोफोर नै जोङो न'आव सफैबाय ओमफ्राय एबार खांख्राइखौ दा सनुमोना रानसिगोन आरोखि ना ओमफ्राय आंहाथ' जाहैबाय मोनखायो नालाय थाङाबाबो तो बेखौबो रानसिगोन आरोना दा तो ओलोदर और जो क्रेप्स है वो बांट रहे और अभी तो मैं ब्लॉग के पर ख़त्म करती हूँ नेक्स्ट ब्लॉग में फिर मुलाकात होगा नेक्स्ट ब्लॉगआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर ओमफ्राय ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय आङो ओरैनो बिसोर लायनायखौनो आं ओरैनो शेयार खालामबाय आरोखि ना एसे शेयार खालामनो लुगैनानै स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब और बेल बटनखौबो थुना होदो लोगोफोर दोस्तों अगर मेरा वीडियो आप लोगों को अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब और बेल बटन को भी टिंग कर दीजिएगा थैंक यू फॉर वॉचिंग बाय बाय